हनै मानसिफोरालाय अबाव थांजोबखो बिहामजो बायालै नै दहायनिफ्रायनो सोरबा फन खालायगासिनो फनखौ हमा मानो अबाव थांजोबखो मानसिफोरालाय रावबो गैया नामा इहाय न' सिङावलाय मा जाखो माखौ गाख्रबबाय दं ओइ आबै दहायनिफ्रायनो सोरबा फन खालायगासिनो सोरबा थांनाय हमैनाय दानलायलांबायसो खोमा दहायनिफ्रायनो खोनाबाय थादों आं दासो दुगैखांदों आङो बाखिफोरालाय अबाव थांजोबखो मिन्थिया आङो थां हमै थां सोरबा मानो खालायदों माबा इमारजेन्सिफोर जादों खोमा 10 बारसो खालायलांबाय खोमा नोंहालाय मानोथो रिसिभ खालायाखै है रोंलाहाय आं बावगारबाय दाखालि सिखायनाया बावगारलायलांबाय आङो अबेखौ हमोमोनबा जाथि मानसियानो दाखालिल'सो फोरोंबाय आङो फनखौ माबोरै हमो बावगारबायानो बिखौबो आरो बावगारनांगौ आरो मिथियाहाय आं बेफोरखौ खर'फोराव हाबा आंना बेफोरो थां हमै थां नै बिमा दाखालि बावै रादेखौ लोगो मोननानै सोंदोंमोन आं हाबिलाखौ 2 साननैसोनि गेजेरावनो दोनफैगोन होननानै बुंदोंनो सोर हाबिला सिनायला आं बेफोर मानसिफोरखौ सोर हाबिला मा जायगा मोनगोन होननानै सानबावदों बे नय लाखिबावगोन बिखौ नोंनोबो लाखिला आं बिखौ खैफोदनि समाव गारनानै मालायखौ मदद खालायदोंमोन न'नि मानसिखौ गारनानै नय लाखिगोन आं नों लाखिनोबा लाखि थां नोंसोर अबावबा आं हले आंनि न'आव हाबनो होआ बिखौ मिथिखा थैद जाम्बि बेबायदि होननो हामगौ नामा हामगौ हामा मायबा नंगौ नङा फाप नाङा सयथिनोबो बेफोरखौ मिथिखालां लाखिखालां हाबनो होखाया आं जि खालायबाय था जाय लाना थांदोंमोन नांगौ होननानै थाथों दे बिसोरजोंनो लाखिथों बिसोरनो लाखिनो हाया बिसोरनो दरकार नांदो लाखिबावगोन आं बिखौ थैद बेबायदि सानब्ला जायो नामा रावबो बिमा बिफा गैयि मानसिखौ मदद खालायनो थांनाय मानसिखौ आरो बेबायदि सानो नामा आंनि सिगाङाव बेफोरखौ बुङा दा बुंसै बेफोरखौ खामानि होला नों मा खालाय थां अबावबा दोनो आं न'आव मोनला आं बुंखाबाय खिन्थु हाबनो होआ मा मानसिलै बेलाय मा मानसि सा मानसि गैया आंहा हाबिला थानाय न'खौ साफा बिसना बनानै आंहा माबा बानायना दोनखाबाय मानसि थाग्रा रुम बानायना दोनखाबाय जायगा गैला बेयाव जायगा गैला फैबाबो लस गैला आंहा थोद माथा फाग्लि खर' फाग्लि हिनजाव लाखिबावगोन दरखारानो ओरैनोबा थफ्ला लेन्जायाव फैफानाय बजा बायदि मोनफाबाय थादोंमोन मोजाङानो जाबाय दे साला आलासि जानो थांनायानो गोबोरजो फैना दा बाहानायानो मोजां मोनखाबाय आंहा फैयाखैमोन माथो दासो मानो फैदों होननानै रायनो मोजाङानो जाबाय आंहा हामदों सारा फैयाखै आंहा होखारनानै सुदासो मोनखाबाय मोनसे लामासो मोनखाबाय मोनसे फाप नांबाबो दरकार गैयाहाय आरो बे संसाराव जेबो फाप साप गैया जेबो फाप नाङा गावबा गाव गोसो मावनांगौ एसे गिदिर फाप माव मानसिफ्रा बापखौनो नाङा आं आरो बे मानसिखौ आथिं आखाइ गोनां बे सिख्ला गिदिरखौ न'आव थानो होबा माबा फाप नांगोन नाङा जेबो फाप माबा गोरलै मानबायग्रा गथ' नामा बिखौ जि अबावबा गारना दोनोबा फाप नांगोन बे सिख्ला गिदिर मानसि सिख्ला देरनाय मानसि मावै दाङै जागोन अबावबा माथो आगोल जोंनाव थाङै सिगाङावबोलाय मावनानै जाखायोमोन माथो रुवाथि थानानै थाथां जेराव थाङो नों आं दुगैनोसो थांदोंमोन र' दासो नुदों आं नोंनि फन फैनायखौ आबै मा जाखो आबै मानो गाबदों मा जाखो आबै मानो गाबदों मायबा सानदों नामा आबै नोंबोबा गैला आबै नै आबै दानि बावैसो थांबाय नोंबोबा जोंफोरखौ गासैखौबो गारनानै आबौआ गैला माबोरै जानाय मा जानाय आबौआ माथो मोजाङैनो दंमोन दाखालि बावसो रायज्लायदोंमोन आंजों मा जानाय आबौआ बै माबोरै जाखो बेबायदि मा बुंनो आबै प्रेसार गोनां मानसि नालाय आगोलनिफ्रायनो बेबायदिनो प्रेसारानो जाबाय थायोमोन नै दानि बावैसो मा जानायथाय हरखाबनो गोग्लैनानै जोंफोरबो गम मोनाखै मोनथिस्लाबासै रुम सिङावनो गोग्लैना दंमोन उनावसो ओंखाम जानो होनना लिंहैनायावसो मानसियानो गैला आरो मानसियानो मोजाङैसो दंथारोमोन नोंसोरबो रावबो नुफ्लाङासै होनबा एथ' गोबाव एसां मानसि दोङो न'खराव साब्रै जाबा रावबो नुख्रासै होनबा आबौखौ मालाय सोरबा नुनायब्ला हस्पिटालाव लांनायब्ला हामदोंमोन खोमा आबौआ बेबायदि जाबाय होनबा आबौखौ नायनो थांनो होननानै बिसोरा नुवासैयानो बेनोथ' आबै सम थानायावनो सोरबा नुनायमोनब्ला मालाय थांनानै थाबावगौमोन मानसिया प्रेसार गैयाबा मानसिया जेबो बेमारानो गैखायामोन नोंमायालाय अबाव दांदों बारिथिं दं नामा दे नोंसोर थाबनो फैबानो जाबाय गासैबो फैदो
थांना थानाय समावबो नोंसोर फैयासैयानो नोंबो बेसे नायगोन होननानै नोंसोरखौ नेबाय थायोमोन थांनोबो हाया नोंसोरबो फैयासैयानो दे दा थैनायखौ नायनो फैदो आरो माबोरै फै बयबो फैजोब दे थांगोन दे जोंफोर गासैबो रुवाङाय मोनो खिन्थानि दे आयै लैथो आदा लैथो दे ओंखामखौ खुरदो आंना नै 9था जासिगोनानो दा बिगोमाया लेट गोरै सहैबा आरो रायलायगोन ओरैनोबा मालिकफोरा रायनो जाबाय थायो दे खुरदो माबोरै आदा मा जाखो आदा आबौआ गैलानो आदा आबैया दानिसो फन खालायदोंमोन प्रेसार उथिनानै गैलानो आबौआ मा आदा आबौखौ रावबो नुवाखैमोन न' सिङाव ओंखाम जानो लिंनायावसो बेनिफ्राय गोग्लैना थानाय नुदोंनो आबौ एसेबां मोजाङैनो दंमोन मानसिया रावबो नुफ्लाङासैनो आरो ओंखाम जानो लिंनायावसो गैयानो थाबाय आरो डक्टरनियाव लाङासैनो अबाव लांनो आरो सिगाङावनो नुनायब्ला माबा मोनसे जागौमोन गैखाला आरो थैनाय मानसिखौ अबाव लांबानो आं आबौनो सानदोंमोन एबारो गस्ला लानानै थांगोन होननानै थांगोन होननायावनो आबौआ बेसे लिंहरबाय दिनै थांगोन गाबोन थांगोन होननानै आबौखौ नुवासैयानो बेखौथ' आंबो दुखु मोनदों आदा एसेबां लिंहरबाय थायोमोन आबौआ थांगोन होननानै जों थाङासैयानो आया अबावबा मा जाखोथाय जेबोथ' जानाङामोनलै आं चेक खालायनानै लाबोखादोंमोन गारिखौ मा जाखो सालायनो हाला नामा दादै गारिखौ बेनोथ' जादों र' खेबसे ट्राइ खालामनानै नायनो र' खाथियावबो दखानफोरबो गैयाना गेरेजफोर नङाबा सोंनाय नायनो हागौमोन मा जादों बेखिनिया जायगायानो एसे माबा र' दखान गैया सालायनो हानाय नंला नामा दादै गारिखौ हानाय नंला बायदिनोथ' मोनदों र' नानि गारिखौ दा सालायनोबो गियोना बेबायदि हामा जानायाव स्टार्टखौनो जानाय नङा बायदि मोनदों आं मालायनि गारिबो मायबा मोनसे जाबोला गिनायबो मोनोना जेबो गिनाङा दे दादै नोंथ' जेबो खालायाखैना गारिफोरालाय बेबायदिनो गावबागाव गाज्रि जाखायो बेथ' नंगौ र' नानि दा नोंखौ दोननो थांनाय मानसिया दोननो थांनाय गारियानो बेबायदि गाज्रि जाना होबोला एसे नायबावलाय जेनेबा चेक खालायलाय मायाव मा जादों गारियानो स्टार्टआनो जाला र' इन्जिनानो मायबा जादों नामा इन्जिनखौनो गाज्रि जानाय बायदि मोनबाय आं दिनै थाथ'नाय दसे आं मायबा मददफोर मोनो नामा एसे नायनि दे मा जालायखो बे गारिया आरो एसेबां गोजानानै दंबावो लामाया आं आरो माब्ला बेसेबां थाब जानो हागौ एसेबां थाब सहैनो होननानै माबाबाय थादोंमोन माब्ला सहैगोन जाबाय थादों आं मानसिया गारियासो गाज्रि जालायबाय दाबा आरो माब्ला हामो खाथि खालायावबो दखानबो गैया माथो बेसेबा गोजानावसो दंखायो खोमा सकफोराबो रनिमोनना गारियानो गाज्रि जाबाय थायो खोमा माथो गारिफोरखौलाय नुनायाव बेसेबा दामि नुखादों दाबा बेसेबां गोबाव थाबावनांगोन आरो जि माखासेयाबो बेसेबा बुरजा माने सुनो दङ आंहा दैमायाबो बे साननैसो बारायनानै दङ दैया आरो बे दंखलनि दैयाबो आइरन गोजा जि सुनोनो बिराद खस्थ' जाना दंथारो आयै मा जाखो आबौआ मानो गाबदों मा जादों आयै दानि आबैया फन खालायदोंमोन आबौआ गैलानो थैबायनो दानि बावैसो गैलानो आबैया गाबै फन खालायदोंमोन आयै जोंखौ थाबनो थांनो होदों आफालै मा हरखाब नों जोंफोरखौ गारनानै थांखो आफा मैयाल'सो रायज्लायथारदोंमोनहाय आफाया आंजों बेसेराया बुंदोंमोन दुर्गा फुजायाव थांगोन दे नोंसानियाव होननानै आफालै नंमारगौ आइया थारखौनो बुंमारदों आरोलाय सानबेसे आंलाय बेबायदि गिस्रोमै न' सिङावनो न'नि एम्फौ जानानै थानो सानबेसे आं बेबायदि न'आवनो हाबना थाबाय थानो दे नंनायनि नङैनि आंना गिनाया बारा जादों आंलाय माथो हस्पिटालावबो थांखादोंमोनानो बिसोरखौ नायनो सिमांफोरखौनो गाज्रि नुबाय थानानै गिनायफोरखौबो बांसिन खालायनानै लादों आं
जेबो नङा दे जेबो जाला बेबायदि मायबा जानांगौब्ला मालाबानो जासिगौमोन आइया बुंदोंना जेबो एफआइआर होआखै होननानै गारिया गेरेजावसो दं होननानै बुंखादों जेबो जाया होननानै बुंखादों पुलिस केस जाखायाखै होननानै बुंदों आं दिनै जेबो गियालासिनो सकाव ओंखारलांसै आं जेबो जाया इन्जय खालायगोन आं दिनै गिला आं जेबो सकाव थांनानै दुखु जाहैनोसै आं बारहुंखायाबो बायजोआव फैनो हानाय जाबायना जायाखै जुदि बियो थाबायनो हानाय जाबाय मोजां जाबाय बिखौबो फन खालायगोन र' आं गोबां सम जाबाय फन खालायैया बिखौ लिंहरनानै पकरि साहा लोंगोन दिनै बिन्दासनो बेसेबां आरो गिगि थाबावनो मा खालायनाया हामगोन दा मानसिफोराबो बुरजामानि माथो जोंफोरथ' गासिबो थांनांगोन दा आबैमोननाव थांनांगौबा माबा खालायनासो हामगोन नामा आंजों आइजों थांग्रोनोसै नामा नारखोनि बाइकखौ लानानै बाखि बाबामोना आगैमोना लाइन गारियावनो फैथोंसै बेबायदिनो खालायनोसै आं आइजों आंजों बे नारखोनि गारिखौ लानानै थांसै थाब सहैनो हायाब्ला खोथाफोरा माबोरैबा जागोन ना लाइन गारियाव थांब्लाबो आरो माब्ला सहैयो आइयाथ' थाब सहैथारनांगोन गावनि बिफानि खोथा र' आं नारखोखौ फन खालायनि आयै फैदो नारखोआ गारिखौ लांनो हागोन होननानै बुंदों नारखो लाइननिफ्राय लाना थांखानोसै थुदो बेबायदिनो थांसै आङो सोलायबाय थानायनि सम गैला माबोरै जाथावानो मालाय एसेबां मोजां सेंग्रायैनो दंमोन प्रेसारानो बे आगोलनिफ्रायनो दंखायोमोन आरो मानसिया बेनो मोनसे प्रब्लेम जाबाय थायोमोन बिया दे नोंसोर फैबाय थादो आं थांग्रोनोसै गुथाला ओंखारलांबाय नारखोनि गारियाव थांसै जोंफोरो नोंसोर फैबाय थादो दे थां जों थांगासिनो दे नोंसोर थांग्रोदो लैथोआ दाबो सफैयाखै नामा फन खालायाखै नोङो खालायदों र' फैगासिनो बे गामिनि रातुलनि फिफ्लि गारिया रादाय बेखौनो हमहैदो बेयावनो थांसै साब्रैबो थांनि र' आं भारासो थांबाय नामा बिसोरो ओंखारलांखानिथ' जोंफोरबो ओंखारलांखानोसै मोनबाय नङाबा सकनिफ्राय भारा खालामना लाना थांसै थाब फै गोबाव खालायनाङा थांसै आं हेलौ रनि बाबु नै जों रतनपुराव दङ रतनपुर मोनबाय नामा रतनपुर मोनबाय बेखिनियावनो गारिखौ हामा जाबाय होननानै गारिया गाज्रि जादों होननानै लाखिबाय आङो नों मा मोनखौ माबोरै फैदो